हाबिलाजों राजाजों अबाव थांखो? रुमाव गैया माथो। सिरि सिरि बुं मा खोनाहैगोन रनिया। अबाव थांदों? गैया, नोंदाया बिसोरखौ बे हाबिलामोननि बिमाय मोननावनि दानोसो दोनहैबाय। नोंदाया दोनसो थांदों। बिमाय मोननाव? औ, दा एसे माबोरैबा जाना दंना, बेखायनो बिसोरखौ साननैसो थानो होदों। मालायनियावलाय सानबेसे दोननो हायो? नोंदायानो दोनहैबाय। थाथोंसै दे, बारा गोबाव नङा, साननैबा सानथामसो। ए, आं ओंखाम संनांगौ ना मायो आयै? दिनै थाब संसै दे, फुंनिफ्राय रावबो जायाखैबो। संनायानोथ' आंहाथ' जानोनो गोसो गैया, थेवबो नोंसा आबैयाबो मुलिबो जानांगौ, ओंखाम जायाखै बेबो। नों संनो? औ, दालिफोरखौनो बहायनोसै, आलु भाजा एवनोसै। दे होमबालाय मा, नों संनोबालाय संहै। आं माबा टेनसनावनो खर' सर'सो गिदिंनाय मोनसिदों। दसे उन्दुनोसैसो खोमा आङो। नोंदायाबा रनिया साहाखौबा लोंदोंना लोङाखै हैना फैबाय आङो। थाम्फैबो अरजोब्बाय खोमा, बेयावनो जिरायना थाबाय बिबो। र' आं आदाखौ लिंनि बावनि होमबा। थां, लिंनालाय थां। औ। फै, लाजिनाङा, जेबो गिनाङा, आं दंना। नोंसिनि आनैया जेबो बुङा, आं दंना। नों जेबो टेनसन लानाङा, आं बुंदोंना। आं नोंसिनि आनैनि थुफुङाखौ बन्द' खालायनो हागौ। आं मिथिगौ बेखौ मा खालायनांगौ, नों जेबो टेनसन लानाङा। र', आं लिंहरनि। सिरिथार माथो, उन्दुनासो दं नामा? आब', जोंफोर बेयावनो थागोन नामा, बिसिनियाव? औ आगै, बे जोंफोरनि मामामोननि न'। अ। आनै मानसि दंना गैया? मामा एसे खामानि दंमोन र' नोंसोरजों, बेखायनो फैदोंमोन जोंफोरो। माथोखौनो हरा माथो रावबो। हरगोन र' राजा, खोनायाखै खोमा। आनै, ओइ आनै, न' दंना गैया मानसिफोरालाय? आनै, ओइ रानि, मामा, आनै, नै जोंफोर फैदोंमोनलै। मामा। गुथाल, आंनिबा रावबो मानसि गैया नामा? बेखौथ' सानदों आं, मानसि गैया माने खिरखिफोरालाय गेंनायैनो दं माथो, उन्दुदोंसो नामा? माथो होमबालाय माथोबो हरा। र'लाय दसे थाथ'लाय, बारिफोरावबो थांदों जानो हानाय, अबावबा थांदोंबो जानो हानाय, गामिफोराव। दसे थाथ', खेबसे गाख्रबबावनि र' आङो। आनै, फाफि जायगाखौ नागिरनानै मोनला। आंनाबा बेसे गिदों, मोसाफोरासो नायखोमागासिनो खोमा आंखौ, मोसा मोख्राफोरा। जाजायाबानो जाबाय आङो दा, मोसा मोख्राफोरनि उदैयाव थाङाबानो जाबाय। एक्चुवेलि जायगाया बेबायदि नङामोन। आं जेराव रनिखौ, आं दाबो एसे गोसोआव, दासो गोसोखांदों आं एसे। जेराव आं जोंफोर रनिखौ गालांदोंमोन, बे जायगाया एसे गुवारमोन आरो दंफां सारि सारि दंमोन। बेखिनियाथ' एसे जंगल टाइपसो। बेबायदि लामा बायदि गैयामोन जायगाया, माबोरैबा गुवारमोन, बेनिफ्राय एसे साफामोन जायगाया। अ, दासो मोजाङै गोसोखांदों आङो। दंफां सारि सारि दंमोन आरो जायगाया माबामोन, प्लेनमोन, सिखिनिया जंगल बारा गैयामोन, हाग्रा साग्रा गैयामोन। औ, सिगांथिं थांबावनो र'। हनै बै मोनसे साइडथिं दंबायदि मोनदों आं बे जायगाखौ। मामा, आनै, रावबो गैया नामा नोंसा? सोर गाख्रबबाय दहायनिफ्राय उन्दुनायफोराव दिस्टाबनो, सोर अमा खि जागारनाया फैलायखौ। सानसे उन्दुनो मोना साला, सासेनि उनाव सासे मानसि फैबाय थायो, बारुरुनो उन्दुनायफोराव एखे रागा सिंजोंहाय। सोर आनै मामा नागिर फैलायखौ बेलाय? सोरबा आलासिसो फैलायबाय नामाहाय बारुरुनो। सयथिंबो खाफाल गाज्रि, आलासि फैलायबाय खोमाहाय सिन साफात गैयिफोराव। र'हाय र', सोरबा माया बाला, सोरबा आनै मामा ओंखारलायखौ। र' दिसटाबसोहाय साला, दसे उन्दुनो सानबाबो उन्दुनो मोना, गथ'फोरनि थाखायबो उन्दुनो मोना आरो बे मानसिफोरनि थाखायबो उन्दुनो मोना, दिसटाबसो। साला बेखिनियानोमोन जायगाया।
औ मोनबायथ' सालायाव बेखिनियामोन जायगाया हाग्राया एसे रज'सिनबाय आरो गोबावबो जाबायना औ बेखिनियावथार बेबायदि दंफां फांसे बेबायदि गोलैनानै दंमोन थुख्रासे बेनोथार औ बेलाय दंफाङा बेबायदि फांसे दंफां गोग्लैना दंखायोमोन नाथाय साननो गोनां खोथादि बेयावथ' जेबो गैयालै थाइसे जेबो नांनाय गैया माथो माने थाइसे जेबो गोलैयाखै माथो रनिखौ मोसाया जामारबाय खोमा हाग्रा बंग्रानि बे हाग्रानि जुनारफोरा जामारबाय रनिखौ नङाबाथ' रनिनि गोथैस'आ बेयावनो थागौमोनलै बेखिनियावनो गालांनाय गोसोआव दंथारोमोन आं रनिनि गोथैसोखौ बेयावनो गालांदोंमोन आङो माने जोंफोरो आइजें आंजों बेयावनो गालांदोंमोनथ' माथो जेबो मोनामाखैबो खाथि खालायावबो औ एसेबां दिन जाबाय सानबेसे जाखोथाय 10 दिन जाबायना जायाखै जायखिजाया सप्तासे बारबाय जुदि रनिया जेनेबा थैनायाथ' जोंथ' गोथैसोखौनो गालांदोंमोन बेयावथ' जिब जुनारफोरा रावबो जायाबा बेयावनो सेवनानै गोलैना थागौमोनलै आरो खाथि खालायावबो मोनामगौमोन जिब जुनारफोरा लांदोंबाबो मानसियाथ' थैब्लाथाय सेवनै आरो ससे सला थुख्रा थुख्रि माबा बिदि गोलैना थालाबायगौमोन एसेबो मोनामाखै माथो बे रनिया थैयाखै औ गिनायसो मोनबाय आङो रनिया थैयाखैसो नामा थैनायनि मोनसे प्रुफ गैया एटलिस्ट खानाय दोंसे खानायबाबोथ' मोनगौमोन आं जेबो गैया खाथि खालायावबो सेवना गैया आरो आं इसिबां जंगल इसिबां आं बे हाग्रायाव गिदिंबाय सेवनायखौनो मोनामनाय मोनाखै आङो आरो थाम्फै दंग्राफोरबो गिदिंनाय मोनाखै आरो मायबाबाबोथ' मोनगौमोन आं साबुत रनिया थैयाखै नामा ना रनिया न'सो थांबाय नाथाय बेबो मोनसे दावराङा मोनसे खोथा जुदि रनिया थांनानै दंमोन जुदि रनिया थैयाखै थांनानै दङ बे जोंखौ मानो नागिराखै मा बुंनो हागौ मा थिग खिजानो नागिरदोंआनो बियो पुलिसफोरखौ लानानै जोंफोरखौ बेबायदिबो जानो हानाय बिसोरनि जनिया जोंफोरखौ नागिरगासिनो जनि माने रनिया जोंखौ नागिरगासिनो जोंखौसो नागिरना मोनाखै जानाहाय इसोर भगबान कालिमाता गिनायसो मोनबाय आङो आंनिबा रनिया थैखायाखै आरो बियो जोंफोरखौ नागिरगासिनो जोंफोरखौ नागिरना मोनाखै बियो बिसोरो जोंफोरनि रुमाव नागिरनानै थांदोंआनो औ कालिमाता बेनो थारमार रनिया जोंफोरखौ नागिरगासिनो जोंफोरखौ नागिरना मोनबानो बियो जोंफोरखौ जेलाव दोनखागोन आरो फासि होगोन आं दानो थैनो गोसो गैया फासि नांनो गोसो गैया दानो जाला खारखोमानोसै आं आइजोंबो थांला आं गामियाव थांला आं गुवाहाटियाव थांखानोसै दिनै खानोसै आं माबार रनिया आंखौ नागिरना मोननायनि सिगां गुवाहाटियाव खारखोमाहैखानोसै आं थांसै आं आयै नोंलाय माथो बुंदोंमोन नों पुलिसनि सिगाङाव जुगामिमोननि बाथ्रा जेबो बुंथ'आ होननानै मा खालायबावनो आबा बुंनायाथ' बुंदोंमोन नाथाय साननाय बायदिलाय अबाव जानो बेनिफ्राय दा नों जुगामिमोननि खोथा बुंनायाव पुलिसा मा बुंखो पुलिसा दिनैनिफ्राय नागिरगोन ना बिसिनि न' नागिरनो थांगोन ना पुलिसा बुंदों गाबोननिफ्रायसो थांगोन होननानै दिनै रिपर्टखौ खालायबाय नोंनो सानना नायनाय आबा नोंनि आदाया आंजों इमान आगोलनिफ्रायनो बेसेबां नांलायखाखायो आगे फिसे उन सिगां बेबायदिनो नांलायखाबाय थायो नांलायना दसे ओंखारलाङो थेवबो फैफिनो एबार एसेबां गोबाव बेबायदिथ' खालायनाङामोन ना बियो आरो सुथुर होननानैबोथ' दा रावबोआनो गैया बे दावदाव गोनां बे जायखौ एसे साननाय दङ सासपेक्ट दङ बिसोर सानै मानसियाथ' बिसोरनो बे जुगामि आरो बिनि बिमा सेलिया आयै मोनसे खोथा आङो सानबाय थायो इसिबां सुथुर माबोरै जानो मोनखो बिसोर जोंफोरनि सुथुर नों दा रावनिबो मोजां मोननायाव गोग्लैयाखै नालाय बेनिखायनो नों दा जेबो मोनथिया बेफोरखौ अननाय मोजां मोननाय नों दा जेबो बुजिनाय जाथ'वाखै जेब्ला मानसिया मोजां मोननायाव गोग्लैयो अननायाव गोग्लैयो अब्ला बेबायदिनो सुथुर खालायनानै लायो गोबां सुथुर ओंखारो आरो मेन रिजनाबो बेनो जुगामिया बेनि थाखायनो जोंफोरनि सुथुर जादों मानोना बे रनिखौ मोजां मोनोमोन थेवबो आयै मोजां मोननायनि मुङावनो एसेबां गिदिर क्राइम खालायनांगौ ने औ नों दासो मिथिदों नामा बेफोर क्राइमखौ मोजां मोननायनि मुङाव क्राइमानो क्राइम थैनायानो थैलायबाय थायो सुइसाइड जालायबाय थायो बुथारलायबाय थायो बेफोर मोजां मोननायनि मुङावनोथ' जायो बारुनो मानो फैखोथाय बिसोरलाय जोंहानावलाय हाबिलाया आरो बे गुथाला मानो फैदोंथाय जोंहानाव हाबिलायखौलाय माथो फैयासो सानदोंमोन फैबायसो माथो बाखांनायसो मोनबाय आं बिसोरखौ नुनानै दालाय माथो होआबाबो जाला
हनै बेलाय आनैया फैबाय आनै नोंसोरसो आंलाय माथो सोर फैखो आनै मामा होननानै दसे उन्दुदोंमोनहाय आङो डिस्टार्ब होफैनाय बायदि जाबाय दे आनैखौ उन्दुनायाव जेबो नङा दे आरो माने मा बुंनो फागिनानैसै नङा होमबा माने मा बुंनो सान हर खामानि मावनांगौ नालाय हिनजाव मानसि समखौनो मोना गथ'फोराबो खायसेथार बेखौ जानो बेखौ मानो रेस्टखौनो मोना एसे माने एसे ओरैनो रेस्ट लादोंमोन आरो आङो दे फैदों हामदोंआनो दे र' सियार लायदों आङो आनैखौ माथो होआमोन मोजाङै दंबा आनै दं दे थैथ'वाखै मामायालाय गैया न'आव ओइ नोंसा मामाखौलाय मा बुंनो गुरुत्थ' गैयै मानसि केयारलेस मानसि न'नि फारसे जेबो माबा गैया मेगन होआ गोसो गैया मास्टार मानसि दसे साख्रिनिफ्राय फैबाय खामानि मावबाय ओइ मिथिं उथां सक मा मिथिं मायबा मिथिं गाथिं मा गाबथिंबाय थायो समखौनो मोना न'आव थानो नोंसा नोम्माया आंहासो खर' सर' गाज्रि जाजोबो नोंसा नोम्माया मोजां मानसि नङा न' जेबो गुरुत्थ' गैया मा दङ मा गैया सिनि दङ सापात दङ बेफोरखौ जेबो नाया रायज्लायफ्लांबायसो थाबाय र' सियार लाबोनि आङो गसंनासो थानांबाय र'